खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन UPPL थ' नंला डिपुटि चिफ बावनानै दङलै UPPL आनो दे बावनानैसो दं आङो माने जा ब्रेनफ्रानो खामानि होलाय लांलाना UPPL नि माखासे जोंनि BTR नि राजानि सासनाव थानाय UPPL गबिन्द चन्द्र बसुमतारी बिनि बिबोनाङाबो माथो माबायावसो BJP आवसो बिबार माला गोमो गोमो गाननायसो नुहैबाय गबिन्द चन्द्रनि जायगायाव खि बे मोजां माबा फिल्ड दंथारोफा बोरै थानांगौ जाखो आरो गबिन्द चन्द्र बसुमतारीयाबो जे गावजों मानसि जे बेसेबां दङ बेखौ एसे दांनायदो आंथ' सोंहरबाय थायो रायलायहरबाय थायो उदालगुरि भैरबकुन्द समस्तियावहाय बिनि समस्तियाव माने ओरैबायदि बिनि फिल्डआ गाज्रि गुबुननि फिल्डखौथ' मा बुंनो थिग माने बारा थिगानो नङा आरोबाव मा होननानै बुंगोन बिबोनाङा मालाय ब्लड बिबारनि माला गानहैबावबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि नैबे भिडिअ माबाखौ फट'खौ नायोब्ला एसेब्लाबो बुजिगोन आरो नंगौ नंनायालाय आउट अफ BTC नि जानो हागौ खिन्थु थेवबो जे बिगुमैया दिनै डिपुटि चिफ बा माबा मोनसे बावहाय थानानै आरामसैनो माबा मोनसे खामानि मावनो हायो थेवबो बिखौ नागारनाय बिबारावसो थ्रोब नङा होनबा बेखौ एसे साननो गोनांबो जानानै फैदों सानथावथावबो जानानै फैदों नैबे मोनसे खोथाया रोखा जानानै दङ दै आं हले बुंखाथारो सिदा सिदिनो सानजाराङा जे टिकेट मोनगोना माने मा अबस्था जागोन मा हालाद जे जानानै दङ माने दाबो बिनो EM बिबानाखौ होआसै मान सन्मानखौ लाखिनो थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा होयोब्ला मोजां जागौमोन सानजारांनो एसेसो मास मोननै मोनथामसो EM होब्लाबो मानो होआखै होननानै बुंनो हाथारनायनि खिन्थु बेखौबोथ' खालामथारासैना नैबे बिथां प्रमद बर'आ बोरै खालामगोनब्रा बेखौ मालाय बिदि साननानैनो खालामाखै बे आरो नेक्स्ट टाइमाव जे नैबे फैगौ BTC इलेक्सनाव नैबे सानजारां आरो बड'सा एसे सानथावथाव जानानै फैदों बिसोर सानैल' नङा UPPL निफ्राय रनजित बसुमतारी माने आरोबाव नैबे मा होननानै बुङो नैले सावरायग्रा बावनानै दं नामफ्राखौबो बावलायलांग्रा जालायलांबाय खर'फ्रानो खामानि गैया नालाय सावरायग्रायाबो आसा खम टिकेट मोनगोना बिनि उनावहाय नैबे फेरेंगायाथ' ओरैबो जाया ओरैबो जाया ओरैबो जाया एसे दुखुनांथावना दङ जानानै थाबाय बिथाङाथ' बैबाराव माने पार्लारफोरखौ लालायनानै बोरैबा माबा लावजेद आसि बेफोरजों मोदोम नाजानाय माबा खुजेर बोरैबा होनलाय लांदोंलै खन्थाइयाबो गोगोमथारमोन बिनिया बिथाङाबो मोना बिनि जायगायाव बे बाराव डक्टर सांग्रां ब्रह्म ना बेसो रोखा जानानै दङ मोननायाबो मोजां जिहेतु माब्रै होआ जानो डक्टर सांग्राङा दिनै खामानि मावदों रनजित बसुमतारी बेफोरबायदि देखा खामानिबो मावनोबो हायाखै होनानैबो लाब गैया बेफोरबायदि मानसिनो माने मा पार्टिखौसो असनमान खालामबावो बिनिया माबा अनजालि बिसिनो होनांगौ मानांगौ वमेन रिजार्भेसन दोनबावनांगौ माबा माबि पार्टिया होगोनब्रा होनाय होयि बे पार्टिनि डिसिसन नों बिदि बुंलायनांगौ नों सासे EM जारलायनानै धोद बोरैबा नाङो थ' APB नि मोनसे भिडिअ दङ जों नायनानै लानि एसे मा फोरमायदों अनजालि दैमारिया आरो मा बाथ्रा बुंलांखो साननो गोनाङा नैबेसो गबिन्द चन्द्र बसुमतारीनि बिबोनाङा BJP नि मेम्बार जाहैबाय मेम्बार जाबाय आरोखि बियो माने BJP आव हाबहैबाय आरोखि बियो नायना लानि পার্টি বড়োলেণ্ডৰ গঠন কৰা হৈছে খুব ভাল মানুহৰ উপস্থিতিত আমি খুব এক্টিভ কৰ্মী পাইছোঁ নতুন প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী বহুত সন্তুষ্ট তেওঁলোকক লৈ তাৰপিছত লগতে আজি বহুত লোকো জইন কৰিছে ইয়াত অন্য পাৰ্টিৰ পৰাও আহিছে আৰু যিসকল কোনো পাৰ্টিত নাছিল তেওঁলোকো আহিছে নতুনকৈ পাৰ্টিত জইন কৰিছে পলিটিকেল পাৰ্টিত গতিকে আমি সুখী হৈছোঁ এতিয়াতো BTCৰ সকলো ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা কেৱল জইনিঙৰ কাৰণে আমাক কণ্টেক্ট কৰি আছে কিন্তু আমি
তেনেকৈ পাব্লিক জইনিং প্ৰগ্ৰাম আমি এতিয়াও আৰম্ভ কৰা নাই আমি আমাৰ ষ্ট্ৰাকচাৰটো কমপ্লিট কৰিব খুজিছোঁ গতিকে য'ত ব্লক কমিটি গঠন কৰা হৈছে প্ৰাইমাৰী কমিটি গঠন কৰা হৈছে আৰু ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি গঠন কৰা হৈছে তাতহে আমি সেই মিটিংবিলাকতে আমি জইনিং প্ৰগ্ৰামটো লৈ আছোঁ সৰুকৈ গতিকে আমি যেতিয়া ষ্ট্ৰাকচাৰ কমপ্লিট হ'ব তেতিয়া আমি ডাঙৰ জইনিং প্ৰগ্ৰামটো কৰিম আৰু এইটো আমি বিশ্বাস কৰোঁ যে ডাঙৰ প্ৰগ্ৰাম কৰাতকৈ সৰু প্ৰগ্ৰাম নিজা ঠাইত যেতিয়া আমি কৰিব পাৰোঁ সেইটো বেছি লাভজনক সেইকাৰণে আমি সৰু মিটিং কৰাটো বেছি গুৰুত্ব দিছোঁ আমি সেইটো ডিচাইড কৰা নাই এতিয়াও কাৰণ আমাৰ সময় আছে আৰু নতুন পাৰ্টি এটা গতিকে আমি যিমানত পাৰিম বুলি ভাবিম সমৰ্থ হ'ম বুলি ভাবিম তেনেকুৱাত আমি চাই পেলাই ডিচিশ্যন ল'ম